Welcome to back my YouTube channel DJ Vlog. So नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिसिम आंनि DJ Vlogआव बरायबाय. So finally दा आं थांनो नागिरदों बेखै जानो आरो दा नै बेफोरखै ओरैनो थांनो नागिरदों आरो बेरायनो. दा लामा फैदों आरो ना बहुत दिन जाबाय आंबो थाङाखै लामा फैनायखौ स' नायनो थांनो नागिरदों आरो लामाखौ मा रोखोम बानायगोन थारमाने बिराद गुवार ना हाबाय जागोन होनदों. दा नोंथांमोननिसिम बेखौनो आङो दिन्थिनो नागिरदों आरो फैनानै दिनै. स' नोंथांमोनाबो नायदो आरो आंनि भिडिअखौ. जों दा दलं मोनफैबाय नै नायदो बिथिं दलं बानायगासिनो आरो ना नै बेफोरखौ बानायखांजोब्बायानो खुन्थाफोरखौ इफोरखैबो नै आरो बहुद दंबायो बेखै जाखानाय मानसि मावगासिनो नै बेफोरखै दंबायनो आरो ना बानायनो दा माने दैमाबो दं आरो ना नै ओंखायनो गोलाव बानायनाय जादों दा लामा बेखैनिफ्रायनो फैगोन आरो ना लामाया स' भिडिअखौ नायलांदो होमबा दा दलंनिफ्राय बाख्लायबोबाय नै बेफोरनो गारिया मा गारि फैबाय गाइस लामाया नै बेफोरखै जानो फैगोन नै बेखै जाबो होदों नै बेनो खुन्थाया नै बेखै होदों नै बेखै फोराव गुवार जागोन आरो लामाया दिनैसो फैदों नुलायबाय मा रोखोम जादों आगोलावहाय खनसे फैदोंमोन आरो ना बे लामाखै दा फैदों नै गाइस थुला मासो मोनजालायसिगोन लामाफोरखौबो सरकारा थाबनो बानायना होबा हामसै ये बड़ी अच्छी बात कही आप मार थुला जालायबाय गाइस बेयाव बाजार जदों आरो ना गाइस मालानिफ्राय जनाय आरो बाजार जानाय बेखौ जों मिथिया आगोलावहाय गैयामोन आरो ना बे बाजारा फिसायै जादों आरो ना दा उनावहाय गिदिर जागोन खोमा गाइस नै बा जागाफोराथ' बरिया जाजोबदों गाइस बिफांफोरा नायदो नै मा रोखोम जाजोबदों स' गाइस नै बेफोर जायगाया जाबाय दा माने बैसागोआलासे बरिया जाहैगोन आरो ना DSLR-फोरजों फटक लानो बरिया जागोन आरो ना गाइस बेफोराव बा बरिया जाजोबदों नाय लामाफोरा नै बेफोरखै मा रोखोम जाजोबदों गाइस लामायाबो होमबानिया ओंखारहैगोन ना गाइस आरो बैसागोआलासे माने बैसागोआलासे जाथ'नाय नङा आरो बेयो माने माला जागोन आरो लामाखौ बुंनो हानाय नङा आरो ना नै जायगाफोरा बेफोरो दा बरिया जागोन आरो ना फटक लानोफोर बेफोरखै जा बिलाइफोराबो खोरै जुना दङ जिथु दा बैसागोआलासे दा बरिया हेभि जागोन आरो ना बेफोरखै जा नायदो बोरै जाजुना दं जायगाफोरा हेभि भाइ मा बुंनो आरो गाइस बैखैबो लामा दङ इनो बेखैबो थांजायो खोमा माने थांना मोनफेराखै आरो बे लामाखै जा ओंखाय दिनै एखै जा फैना मोन्दों खनसेल'सो फैना मोन्दों दा एबार आरो खनसे फैबावदों नोंथांमोननिसिम ब्लगबो लाखाना फैदों आरो ना गाइस नायदो आरो मा हेभि जाजुना दं गाइस नै बेफोर माने न'फोरखौ ओरैनो गारलांजोबदोंसो नाय बेखैबो मोनसे दं माने जोङो आगोलाव फैबा माने मानसि थायोमोन आरो दा थालिया खोमा जों मिथिलिया नै नायदो दा मानसि थालिया खोमा बेलेगाव थायो खोमा दाफोर बेफोरखौ गारनानै इथा बेटा मोनबाय गाइस माने आगोलनिफ्रायनो दंखायो इथा बेटाया गाइस आगोलनिफ्रायनो दंखायो बै नै इथा सावग्राया आरो ना ट्रेक्टरजों इथाबो रोगाबाय दं नाय आगोलनिफ्रायनो दंखायो आरो ओरैबायदि हेभि जागोन आरो ना गाइस लामाफोरा मोजां जाजोबबा गारिफोर बाइकफोर साखावलाबायनो बिराद हेभि जागोन आरो गाइस स' फाइनेलि गाइस दलं मोनफैलायबाय नै बे जाबाय इथा बेटानि थारमाने ओइ हाबो दाम खालामजोबना दोनदों बे जाबाय न' आरो मानसि थाग्रा खामानि मावग्राफोर थाग्रा आरो जिबि दोङो ना गारि दोङो बेफोरो मोनदों दा बेबो दलङा बहुद बोसोर जाबाय आरो उनावहाय सेफायगोन खोमा बेखौबो आरो फिन बानायफिनबावगोन खोमा लामाखौ उनावहाय मोजां बानायगोन खोमा दा दखै खोथैनाया फार्स्टआव भिडिअ बेखौबो बानायगासिनो दा बिनि उनाव बेखौ बानायफैगोन आरो लामाया नै बेखै जानो थांगोन आरो बिराद मोजाङै थांगोन स' बिराद हेभि जागोन आरो ना गारिफोर सालायनो दाबो गारिया खारगासिनो दोङो बाङाय बांला गारि खारगासिनो दङ दाबो खिन्थु लामाया बिराद मोजां जासिनबा ना मार मोजां जासिनबा बांसिन गारि थांलाय फैलाय खालामगोन दा आगोलाव ससे थांबावनोसै गाइस नायदो आरो ना गाइस नायदो नै इथा माखौ जेरै बानायसुना दाम खालामना दोनदों नायदो नै बिराद बाला हा गोजा बिराद हा गोजा आरो ना मार हा गोजा नै बेखै जा इथा सावग्राया नै लामाया बेनो बेखै जा खख्लेंबो दं आरो ना नै गंसे नै हा जावग्रा खख्लें नै बेयो नै मार पाहार रसम खालामना दोनदों गाइस नायदों नाय मा रोखोम जाजोबदों आरो लामाफोरा नै खेथि बया जादों
लामाया नै बेखै दाननो फैगोन बेफोरो नै एखैजा खुन्था थुनानै दोनदों आरो बिसानि न'आ थांजोबथारगोन आरोना नै बिसा न'आ थांजोबथारगोन बिराद मार माबा जाजोबदों आरोना बेसेबां गुवारथार आरो इथा बेथाया नैबे इथा जावरा बेसेबां गुवार आरोना नै नायदो बेफोरखैजाबो आरो नाय ओइखैजा मोनसे खुन्था थुना दोनदों नै बेफोर खुन्थाखै थारमाने लामाया थांगोन आरो बेफोरखै आरो लामाया गुवार जाजोबगोन आरोना दा माने जाथ'वाखैनो दालांखौ बानायग्रोबाय दोङो दहाय खोथेनाया बेखौ बानायखांनायनि उनावसो फैजोबगोन आरो लामा सुगासिनो गाइस नै केमेरा लानानै बिराद माबा माबि सुगासिनो दं आरो लामाखौ जोंबो बिराद बारा मिथिया आरो बे सुग्राखौ नै बेथिंबो दोङो आरो बिसोरो गनथुनानै नायदों आरो इयाव मालानिफ्राय इथा सावनाय बानायखो इथा बेथा बानायखो बे मोननै मोनथाम बा बहुद जाबायथ' जोंनि इथा बेथायाबो फाइनेलि गाइस नै बे इथा बेथाया माने आगोलाव गैयामोन आरो एबारसो बानायदों खोमा जोंबो मिथिया फैथाराखैमोन नालाय बहुद गोबाव जाबाय नालाय एबारसो खनसे फैदों नालाय नै बेयावबो इथा सावग्रा बानायगासिनो आरोना नै बेखौ खाथाबनासो दोनदों मबाइलाव केमेरायाव नुजायाखैबो जानो हागौ नै बे माने लामा आरो बेखै जानो बिसोर फट' थुदोंमोन ओइ जाबाय आरो इथा बेथानि नैबो जाबाय मोनसे इथा बेथानि मार गिदिर जादों आरोना नै बेखौबो गिदिर खालामगोन दाथ' फिसासो र' उनावहाय गिदिर जालांगोन आरोना मार गिदिर जालांगोन उनावहाय हाखरबो दं माने बेयाव दालांबो दङ दालां सायाव दं आरोना दा जों बेफोरखैजाबो थांगोन आरोना दालां बानायनाय जागोन बेखैजाबो साखै जानो आंनि उनखैजाबो लामा दं आरोना इनि बेखै माने जों फैफेराखै आरो थांफेराखैबो स' उनावहाय नोंथांमोननो थांनानै दिन्थिगोन आरोना गाइस माने JCBबो दङ नै ट्रेक्टरबो गंसे दङ आरो स' फाइनेलि गाइस नै बिराद गय बागान माहा आरोना बिफां गोजाबो नै गय बागान माहाबो बिफां गोजाबो मार बे जाजोबलांबाय आरोना जायगाया फैथाराखैमोन नालाय बहुद दिनैनो एबारसो खनसे फैनाय जाबाय नै नायदो मार हेभि जादों आरोना बेयावबो पिक लानो फट' लानो आरो बरिया जागोन आरो हेभि गाइस लोगोफोर नायदो आरोना बा मार हेभि जाजोबनानै जायगाफोरा बहुद गोजानानो मोनफैबाय दा माने बेफोरखै जाबोला आरोना माने जायगाफ्रा बरियानो आरोना नोंथांमोननिसिम फिन भिडिअ लाना फैगोन लामाया मोजां जाजोबबा बेफोर लामाया आरो मोजां जाजोबोबा आरोना फिन नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै फैफिनगोन थ' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय थ' नोंथांमोन भिडिअ आंनिया मोजां जादोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै गाइस